खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै बर' हारिनि मोसानाय बागुरुम्बा मोसानायखौ गिनिस बुकआव सोनो थाखाय थाग थियारि खालामनाया जागासिनो दं बा प्रेक्टिस खालामनाया जागासिनो दङ गुबुन गुबुन जायगायाव प्रेक्टिस खालामनाया जागासिनो दङ फ्राय 40,000सो मोसाखावरिफोरखौ लानानै गिनिस बुकआव सोनो थाखाय थाग थियारि खालामनाय जादों बर' बाथौ महासभानि बानजायनायाव जागिरदआवबो मोसाखावरिफोरनो फोरोंथाय होनाया जागासिनो दङ मरिगाव जिल्लानिफ्रायनो फ्राय 500सो मोसाखावरिफ्रा प्रेक्टिस खालामदों आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय गासै 40,000सो मोसाखावरिफोरखौ लानानै गिनिस बुकआव सोगोन होननानैबो फोरमायथिदों 31 नं सिडली विधानसभा बियाबाव जानो गोनां उफ्रा विधानसभा बिसायख'थिनि थाखाय UPPL आरो BTech राजखान्थि दोलोआ बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै होबाय UPPL निफ्राय निर्मल कुमार ब्रह्मखौ बिजाथि महरै फसंबाय बिथाङा चिरां डिस्ट्रिक्ट UPPL नि आफादगिरिमोन आरो बिथाङा चिरांनि भबानिपुरनि थागिबि ओजोंहाय BPF निफ्राय सद्द कुमार बसुमतारीखौ बिजाथि महरै फसंबाय खेबथाम मन्त्रि जानाय चन्दन ब्रह्मनि सिमाङा बे खेबावबो फेलें जाबाय बिथाङा BPF निफ्राय सिडलीआव जेननायनि उनाव UPPL दोलोआव हाबफैदोंमोन आरो उफ्रा विधानसभा बिसायख'थिनि थाखाय टिकेट हास्थायदोंमोन नाथाय बिथांनि हास्थायनाय बायदि जायासै UPPL दोलोनिफ्राय निर्मल कुमार ब्रह्मखौ बिजाथि महरै फोसावबाय ओजोंहाय प्रमद बर'नि OSD डक्टर सांग्रां ब्रह्मआबो टिकेट मोननो हास्थायनायखौ खौरां मोनदोंमोन नाथाय बिथाङाबो मोननो हायासै जोंहा टिकेट मोननो हानायखौ लानानै गिबियावनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम साबायखर बावदों UPPL नि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ लोगोसे प्रमद बर' गोविन्द बसुमतारी आरो खाथिराम बर' बिथांमोननिसिम साबायखर बावदों जायनाखि UPPL आरो BJP दोलोआ रायजो राजानि खामानि मावगासिनो दंखायो बेनिखायनो बे बिसायख'थियाव देरहानाया एसेबां गोरा जानाय नङा होननानै बुंथियो बिथाङा BPF निफ्राय टिकेट मोननो हानाय सद्द कुमार बसुमतारीआबो दोलोनि दैदेनगिरिफोरखौ साबायखर होयो आरो बे बिसायख'थियाव देरहानो नांगोन आरो रायजो राजानि खामानि मावनो नांगोन जायनाखि BPF निया फेमिलि मेम्बार बांबाय बिबानाबो बांबाय होननानै बुंथियो बिथाङा सिगाङाव दोलोनि खामानि मावदोंमोन दा रायजो राजानि खामानि मावनांसिगोन आरो बेनि थाखाय खाबु होनायखौ लानानै साबायखर बावो बा गोजोननाय दं होननानै फोरमायथियो बिथाङा लोगोसे BPF दोलोआ देरहागोना रोखा होननानैबो बुंथिबावो बिथाङा जायनाखि BPF दोलोआ जेबो फेक्टर नङा बा UPPL जों जुजिनो हानाय रावबो बादायारि गैया होननानै UPPL दोलोनिफ्राय बुंबोबाय थादों बेनि सायाव सोंथि खालामनायावबो हाग्रामा महिलारी बिथाङा फिननायखौ होयोदि थांनाय MP बिसायख'थियाव UPPL दोलो हिसाबै भट मोनाखै BJPनि भट जोंसो देरहादों बेनिखायनो MP बिसायख'थियाव BPFआसो देरहादों होननानै बुंजायो बे खेबावबो UPPL जों BJPआ दंब्लाबो UPPLआ BJPनि सासे EMखौ बोख्लायनायनि थाखाय बेनि खिथेर लानो हागौ BJP दोलोआ होननानै बुंथियो हाग्रामा महिलारीया लोगोसे बुंथिबावदि UPPLआ हारसिङै बिसायख'थि गेलेनो हानायनि जेबो थासारि गैया थांनाय MP बिसायख'थियावबो BJPनि उन थांनानैसो मेल मिटिं खुंदों मानोना बे 4.5 बोसोराव UPPLआ जेबो खामानि मावाखै जायनि थाखाय रायजो राजाफ्रा गाज्रि मोनदों होननानै बुंथियो हाग्रामा महिलारीया 2025 मायथाइयाव जायफोर फरायसाफोरा मेट्रिक आनजाद होगोन बेफोर फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डनिफ्राय SSLC एग्जाम 2025 नि अनलाइन फर्म फिलआप खालामनायनि अक्ट'खौ फोसावबाय 23 अक्ट'बर अदेबानि गाबोननिफ्राय जागायजेननानै 14 नभेम्बरसिमाव अनलाइन एप्लिकेशनखौ जमा होनो नांगोन अनलाइन एग्जामिनेशन पर्टेल seva.registration.org आव थांनानै एप्लाइ खालामनो नांगोन क्लास 9 नि रेजिस्ट्रेशन पर्टेलाव जि इउजार आइडि आरो पासवार्ड होदोंमोन बेखौनो होनो नांगोन फरायसाफोरा जाय फरायसाफोरा देग्लाय मेट्रिक आनजाद होगोन बिथांमोनहा 23 अक्ट'बरनिफ्राय 14 नभेम्बरसिमनि गेजेरावनो अनलाइन एप्लाइ खालामनो नांगोन गेलेनाय बिथिङाव जोंनि बर' लाइमोनफोरा गोबां सिगां फारसे आवगायलांबाय फिन सासे बर' फिसाया जायगानि मुं लाखिनायजों लोगोसे बिमा बिफानि मुं आरो बर' हारिनि मुं लाखिदों गुवाहाटीनि नेहरू स्टेडियामाव थांनाय 20 अक्ट'बराव खुंजानाय अल आसाम रेसलिं बादायलायनायाव बर'नि फिसा गौतम नार्जारिया सनानि मेडेल देरहासार जानो हादों बिथाङा चारिदुवार बालिपारा महेश्वर गामिनि थागिबि प्रदीप नार्जारि आरो भबानी नार्जारिनि फिसाज्ला
अल आसाम रेसलिं बादायलायनायाव बिथाङा सनानि मेडेल देरहासार जानो हानानै जायगानि मुं लाखिनायजों लोगोसे बिमा बिफानि आरो गासै बर' हारिनि मुंखौनो लाखिदों। बेखौ लानानै साबायखर बावहैदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो उननि समाव जाहाथे बिथाङा आवगायलांबावनो हायो बेनि थाखायबो थुलुंगा हैदों। बारग' एनटिबिनि बारग' दैदेनगिरिफोर गबिन्द बसुमतारी, बिआर फेरेंगा आरो सानसोरां बिथांमोनहा फैगौ 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव टिकेट मोनाबो जानो हागौ। बे खोथाखौ फोरमायथिदों इउनाइटेड फराम अफ ExNDFBनिफ्राय। दानि जि थासारि बेखौ नायनानै बिथांमोननो टिकेट होआबो जानो हागौ आरो बिथांमोननो टिकेट दाबिनानै होनो थाखायनो ExNDFB वेलफेयार एस'सिएशना जोनोम मोनदों। बे खोथाखौ बुंथिदों इउनाइटेड फरामनिफ्राय। मख'नो गोनांदि मैयानि सानाव इउनाइटेड फरामा क'क्राझाराव नैथि गायसनथि सान फालिदोंमोन, जेराव हाबाफारि बायदियै फिरफिला बिरहोनायजों लोगोसे मुंख्लंफोरनो बिबारजों मान बावदों। इउनाइटेड फरामनि नैथि गायसनथि सान फालिनायाव बारग' एनडिबिफोरजों लोगोसे मुंख्लं नखरनिफोराबो बाहागो लादों। इउनाइटेड फराम थाखानायनि उनावबो ExNDFBफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय मानो ExNDFB वेलफेयार एस'सिएशन दानो गोनां जाखो बा जोनोम जानो गोनां जाखो बेनि सायाव इउनाइटेड फरामनिफ्राय मा बुंथिखो फै जों मिथिनानै लानि। इउनाइटेड फरामनिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि ExNDFB वेलफेयार एस'सिएशना राजखान्थि बा UPPL जों सोमोन्दो दङ। बे आफादनि गासैबो दैदेनगिरिफ्रा UPPL आव गुबुन गुबुन बिबान मोननाय, जेरै सोरबा VCDCनि चेयारमेन, सोरबा TCLCCनि चेयारमेन बा भाइस चेयारमेन। थिग बेबायदिनो आफादनि आफादगिरिया बिजाथि महरै गसंनानै जेनदोंमोन आरो बिथाङा TCLCCनि मासिगिरि होननानै बुंथियो। बेनिखायनो बिथांमोननि आफादा 2025 मायथाइयाव बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर होनानै जोनोम जानायसो। एनडिएफबिनि दैदेनगिरि गबिन्द बसुमतारी, फेरेंगा आरो सानसोरां बिथांमोनहा दानि थासारिखौ नायोब्ला 2025 मायथाइयाव टिकेट मोननाया गोब्राब जागोन। बेनिखायनो बिथांमोननो टिकेट बिनानै होनो थाखायसो बे आफादा जोनोम जादों, नाथाय एनडिएफबिनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जोनोम जायाखै होननानै बुंथियो इउनाइटेड फरामनिफ्राय। जायनाखि बिथांमोनहा सोरखारजोंनो 4 बोसोर दंखायोमोन, नाथाय जेबोखौनो मावनाय नुवाखैब्ला बिथांमोनखौ सोर मदद होगोन होननानैबो सोंथि खालामबावो। लोगोसे बुंथिबावदि इउनाइटेड फरामा जोनोम जानायनि 2 बोसोर जानायनि उनावसो आरो बिटिआर सरकारा 4 बोसोर जानायनि उनावसो ExNDFB वेलफेयार एस'सिएशना जोनोम जादों आरो बाथ्रा बुंनायफोरा गासैबो 100आव 100खौनो इउनाइटेड फरामनिफ्राय कपि पेस्ट बा एखे बुंदों। नाथाय इउनाइटेड फरामा सोरखारजों सावरायगासिनो दंखायो। डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो मानिनानै खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादों होननानै फोरमायथिदों। जेरै भुटाननिफ्राय सादखौ उदां खालामनानै लाबोदों, बिथांमोनहा 24 बोसोर जोबथेसालिनि साजा मोनदोंमोन, नाथाय सोरबाया 8 बोसोर, सोरबाया 8.25 बोसोर जेल जानायनि उनावनो उदां जादों आरो नेपालाव जोबथे जानायखौबो उदां खालामगोन होननानै बुंथिबावो इउनाइटेड फरामनिफ्राय। जम्मु एन्ड काश्मीराव फिन उदखारिनि गेदेर गाग्लोबनाय। उदखारिफोरनि गुलि गावग्लुंनायजों सासे डक्टरजों लोगोसे 7 सुबुंफोरनि जिउ खहा आरो 35 सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादों। जम्मु एन्ड काश्मीरनि गान्देरबेलनि सनमार्गाव जादों बे जाथाया। श्रीनगर लेह नेशनेल हाइवेआव टानेल बानायनायनि खामानि मावगासिनो दंमोन, जेराव टानेल बानायनायनि खामानि मावग्राफ्रा दान्दिसे आराम लानो थाखाय टेम्परारि केम्प अदेबानि बानायथ'नाय बादायाव जिरायथ'दोंमोन आरो खायफाया जानाय आदार जादोंमोन। बे समावनो उदखारिफ्रा थांनानै जेरै हायो एरै गावग्लुंहैदों, जायजों 7 जिउ खोमानो गोनां जादों। 7नि मादाव सासेया डक्टर आरो 6 लेबारफोरमोन आरो गुलि गावनायजों 35 जोखोम जानो गोनां जादों। बेनिखायनो थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ होननानै सन्देह जादों। जम्मु एन्ड काश्मीरनि सुबुंफोरा बे जाथायजों जिउ खोमानांनायनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगानि सुबुंफोराबो जिउ खोमानो गोनां जादों आरो जोखोम जानो गोनां जादों। श्रीनगर लेह नेशनेल हाइवेआव जानो मोनदों बे जाथाया। टानेलनि खामानि मावफुबाय थानाय समावनो उदखारिफ्रा गुलि गावग्लुंहैदों आरो बे गेदेर जाथाया जानो मोनदों। जाथाय जानायनि उनाव रैखाथि हान्जाया सार्च अपारेशन खालामनाय हाबाखौ मावगासिनो दङ। ExNDFB वेलफेयार एस'सिएशना सेन्ट्रेल कमिटि दाखांनायनि उनाव क'क्राझार जिल्लायाव जिल्ला कमिटि दादों, जेराव डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी, MCLA सन्जय सरगियारि बिथांमोनहाबो थांनानै बिबान मोननाय दैदेनगिरिफोरखौ बरायहैदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै गबिन्द बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों दि ExNDFB वेलफेयार एस'सिएशना एनडिबिफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जाय सोरखाराव दं बे सोरखारजों थानानै खामानिखौ मावगोन आरो जों खामानिफोरखौ मावगासिनो दं होननानै बुंथियो गबिन्द बसुमतारीया। एनडिबिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय खामानिखौ मावगासिनो दं, नाथाय जायफोर कनभिक्टेड अदेबानि दायनिगिरि फोसावजाखानाय बेखौ सोरखारा दिहुननो हाया। बिथांमोनखौ बिजिरसालिनि गेजेरजोंसो दिहुननाय जागोन आरो बेनि थाखाय उखिलनि गेजेरजों खामानिखौ मावगासिनो दं होननानै फोरमायथियो गबिन्द बसुमतारी बिथाङा।
फुजानि अफारनि थाखाय जाय बिथांमोनहा नेनानै दंमोन बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। मणिपुरनि मानास अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय फुजानि अफार लानानै फैदों। फुजानि थाखाय फोसावनाय अफारफोरा जाहैबाय साफ्रोमबो मटरसाइकेल बा स्कुटि बायग्राफोरा बेसेन नाङालासे 5,999 रांनि स्मार्ट वाच अदेबानि आखाइनि घड़ी मोननो हागोन। लोगोसे बेसेन नाङालासे गंनै हेलमेट आरो टेंकि आबुं जाजासे पेट्रल मोननो हागोन। बेनि अनगायैबो गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटि लानो हानायनिबो खाबु दङ बे श'रुमाव आरो गोरलैयैनो फाइनान्सआव मटरसाइकेल बा स्कुटिखौबो मोननो हागोन नोंथाङा। 6,999 डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा गावनि न'आव लांनो हागोन। मोजाङै मिथिबावनो थाखाय नोंथाङा 7002601255 नङाबा 8638250343 बे नाम्बारावबो कन्टेक्ट खालामनो हागोन। गोजोन खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय गोजोन्थों।